हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडियोआव बरायहरनाय थाबावबायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडियोखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' मिन्थिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडियोनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों भिडियोनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै नोंथांमोन बेबादिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोनहा गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ सब्सक्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडियोनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सहैयो लोगोफोर एक्चुअली नोंथांमोन भिडियोफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना गिबियावनो निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर नोंथांमोन आं दिनै मोनसे आबुं मिउजिक भिडियोनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर नोंथांमोना भिडियोखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थाबानो जाबाय दे एक्चुअली नोंथांमोन बे मिउजिक भिडियोखौ पान्जा साइन प्रडाक्शनाव आपल'ड खालामदों दे लोगोफोर आरो नोंथांमोन बे मिउजिक भिडियोनि टाइटेलानो जाहैबाय फिन्नाय नेयो दे लोगोफोर नोंथांमोन दानिया फैदो दे जों बे आबुं मिउजिक भिडियो गुबै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दों होननानै बुङोब्ला लोगोफोर जों बेयाव गुबै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों लाचित बर' आरो तुन्तुन दे लोगोफोर एक्चुअली नोंथांमोन बे मिउजिक भिडियोनि रिलेक्सन टिउनखौ होदों मिजिं बरगयारिया होदों दे लोगोफोर आरो नोंथांमोन बे मिउजिक भिडियोनि मेथाइखौ रोजाबदों अमर आरो पुर्णिमा दे एक्चुअली नोंथांमोन बे मिउजिक भिडियोनि डाइरेक्शन सिनेमेट'ग्राफिखौ होदों मलेन नार्जारी दे लोगोफोर प्रडिउसाराव दं लाचित बर' दे लोगोफोर नोंथांमोन दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर नोंथांमोन भिडियोखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय दे गोजोन्थों।